हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय नै देलाय मालाय ओंखारदों आरोना जोङो दायो कभार भिडिअ बानायनो नागिरदों सिगांथिं दङ गथ'फोर ओमफ्रायो आं आरोना जोङो सानैल' मोसागोन अकल एबारो ओमफ्रायो मोसानोबो जेबो प्रेक्टिसबो खालामाखै आरोना डाइरेक्ट मेथाइखौ खोनासंनानै मोसागोन मा जायो नायनोसै दा जागोन ना जाया जाबाबो जायाबाबो मोसानोसै आरोना एसे मिथिया लकेसन नागिरना मोनाखै आरो जायगायावनो बानायगोन नालाय गोजानाव थांलायखै आरोना न' खाथियावनो मोसागोन ओमफ्रायो लोगोफोर आंना 3K जाहां जाथारबाय आरो ओमफ्रायो बयबो थाब साबस्क्राइब खालामना साबस्क्राइब होनो रोंबावाखै माने साबस्क्राइब खालामना होनानै 3K खालामना होदो लोगोफोर थाबनो नङाबा नोंसोरखौ सासे बुजुगोन आंलाय नै मोसाग्राया जों सानैजों मोसागोन आरोना मालाय मोसाग्राफोरानो गैया रावबो लेंदोंमोन आरोना आङो सोरबा आलासि जाहैदों सोरबा आलासि जाहैनानै गाबोनसो फैयोनो दाहायसो फैयोनो ओमफ्राय होनबाबो जों सानैजोंनो मोसानोसै आरो थंदं बदं होनोसै जोङो बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दा नुलांबाय थासिगोन आं देखायलांबाय थानोसै एसे जि हायो मोसाखांबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आंनि मबाइलजोंनो मेथाइ दामदों नालाय ओमफ्राय लानो हायाखै माबाखौ भिडिअखौ ब्लगखौ नै मोसाखांबाय ना ससे एसे थांबाय आरो ना एसे थांबाय गारि फैदों मायो एबार न'आव लागोन आरोना फोथा फोननाय दं बेखौ लानोसै न'आव आयना नायनानै फोथा फोननाय ससेखौ मोसाखांबाय कनसार्टफोरखौ ओमफ्राय एबार मेथाइ जागोन आरोना सुरु भिडिअ लानो हायाखै आङो जोंनि मोसानायखौ मानो होनोबा आंनि मबाइलजोंनो मेथाइ दामदों नालाय नायलांबाय थाबानो जाबाय नै गावजों गावसो नायलायबाय नामा फोथा फोननायनि लानो नागिरदों दायो बेथ' हरनो नाजागोन ना आं माबायदि खालामगोन नायलाय माबायदि नुदों अबेदि थानांगोन आङो फोथाखौ थुना बेखौ लांजों थुनांगोन नामा फास्राखौ दोनथ'वाखै लाइट सोलाय दंमोन लाइट दंना गैया लाइट दं र' लाइट होनि दै र' लाइट होनि माथो लासखासो जि मबाइल होनबाथाय नायलाय नोंनि फोथाखौ बोखानानै फोननो नामा नि गथ'आ नि ini दख'ना गानलाबायदों गोदोस्रा ओमफ्राय आयना लानाया जागोन ना जायाखै जादों रेडि 1 2 3 केमेरामेन 1 2 3 बबा नायबाय बोख्लायनायखौबो लाथारबानो जायोमोन माथो बोख्लायस्लाबनोनो हायासै आयनाखौलाय लोगोफोर नै इयाव गोदान लाफिनदों आरोना दहाय माने लानाया ससेल' जादोंमोन आरोना गोलाव जायाखैमोन आयना बोख्लायनायखौ लास्लाबनो हायाखैमोन लास्लाबनो हायाखै माने लादोंमोन आरोना होमबाबो लाजोबनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दायो गोदान लाफिनसै होननानै बानायफिनबाय आरो नै दायो नै जि साइज लालायदो आरो आङो टुम्पुलु खानायखौ नाय जेंगु लाखांबाय आरो ना थांनोसै नै आयनाखौ दोनलांनोसै आंखौ नुदों गैया आयनायाव जाबाय थ' बेलेगाव थांसै मोसायै लास्ट फैबाय आरो ना लास्ट मोनसेल'सै माने मोनसे खलबल'सै ओमफ्रायो बाजोब्बाय नै अबस्था गैला ओमफ्राय केमेरामेनाथ' बिसोरा खर' साजोब्बायनो ओमफ्राय क्रिकेट गेलेनोबो दं ओमफ्राय दा लाजोबनांसिगोन आरो होमबाबो गाबोन लानो टाइम मोननाय नङा लानोसै ओमफ्राय लकेसनाबो न'नि लामायावनो गोजा आरो दै जों जेराव दं बेयावनो आरो ओमफ्राय गोजानाव थांलायलायखायाखै नालाय जिखुनु लानोसै आरो नै बेसोरा बेहा फटक साफाय जानो होनना नेगासिनो नै बेयो जोंनो फटक साफाय जानो मोनाखै जोंनो थाम्बनेइलाव दोननो फटक साफाय जानो नांबावो होनो
दायो लास्ट खनसे मोसानानै दोननोसै लोगोफोर भिडिअआ इमान गोलाव जानाय नंला मानो होनोबा इमान भिडिअ लानो मोनाखैना आंनि मबाइलजोंनो मेथाइ दामबाय थादों नालाय ओमफ्रायो बारा गोलाव लानो मोनाखै आरो गुसुंबाबो ओमफ्राय आं हगारगोन आरोना ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आं दहायबो बुंदोंना फार्स्टआवहाय आंना 3K जाथारसिगोन थाब थाब साबस्क्राइब खालामना हो लोगोफोरा ओमफ्रायो नै सासेया देलायनायखौ बख'जोबनानै होबाय खानायाव दाङोना गथ'फ्रा नै बख'जोबना होबाय आंहासो मोनसे आंनि खोथा बुंनायखौ ससे बुंस्लाबनोनो मोनलाय लायदिया बिनि खानाय बोनायखौ लानानै सनाखौनो बोदोंनो नै थाब थाब खालामना हो ससे दहायनि आद्रा थानायखौ बुंफिनबाय आङो थाब थाब साबस्क्राइब खालामना हो मिनिनांगौनो ओइनो बिमाया फट'खौ लादो DSLR-जों दा मोसानोसै मोसाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो सानैजों जि खस्थ' मोसाबायना ओमफ्रायो जों सानैजोंल' खस्थ' मोसायाखै आरोना केमेरामेनाबो बिराद खस्थ' जाखादों जि बावखादों जोङो फार्स्टनिफ्रायनो फार्स्ट खिन्थु बारा बावाखैमोन ना ओमफ्राय दानि लास्टआवनो आयु बे रोंबाथाय आं रोङा आं रोंबाथाय बे रोङा माने खनसेल' माने बेबो फुरा सोलोंजोबाखैना फार्स्टआवल' सोलोंजोबदों माने खनसे फार्स्ट खिन्थुनिखौल' सोलोंदों माने लास्ट जरनिखौ सोलोङाखै आरो ओमफ्राय जाबा दाजा मोसाबाय आरो नोंसोरो नुगोन आरो ना नायबानो जाबाय नायसाबबानो जाबाय दाख्लैसो माबायाव थांदोंमोन आरोना जोङो ओमफ्राय लोगो लोगो फैनानैनो मोसाफैबाय जेबो प्रेक्टिस गैया ओमफ्राय दायो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो बयबो आरो साबस्क्राइब खालामनो दाबावदो 3K खालामथार